मुलुगाव बिदुंनि दुंथाइ बांनायखौ नोजोर होनानै दिनै क'क्राझार सिखोना जोहोलाव माहारियारि हाग्रामायाव गावनि बिमानि मुङै फांसे बिफां गायनाय हाबाफारि खुंफुंदों। मख'नो गोनांदि 2021 मायथाइयाव बिदुंनि दुंथाया 34 डिग्री सेल्सियासमोन आरो 2025 मायथाइयाव 37 डिग्री सेल्सियाससिम जादोंमोन। आथिखालाव बिटिसि ओनसोलनि क'क्राझाराव दा बिदुंनि दुंथाया 35 डिग्री सेल्सियास फैबाय। इयुनाव सुबुं माहारिनि जिउआ थारैनो खैफोदनि लामायाव आरो सोरगिदिं जिउ जुनार आरो लाइफांफोरनि जिउखौ फोजोबस्रांनायनिफ्राय रैखाथि होनो आरो मुलुगनां दुंनायखौ खमायनो थाखाय सांग्रां जानानै एभारग्रीन चेरिटेबल ट्रास्ट, बिटिसि फरेस्ट डिपार्टमेन्ट, WTI आरो 135 इक' टास्क फर्सनि बानजायनायाव सिखोना जोहोलाव माहारियारि हाग्रामानि सिङाव थानाय साम'खा दैसा साखाथियाव मिथिंगा आबहावा संरैखा गोग्गो लाखिनो बिफां गायनाय हाबाफारि लादों। बे हाबाफारियाव बिटिसिनि डिस्ट्रिक्ट फरेस्ट अफिसार श्री प्रदीप कुमार बावा, गौरां रेन्जनि रेन्जार मुस्रिमा शर्मिला बसुमतारी, बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि मावफुं आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारी, बर' माहारियारि फरायसा आफादगिरि बनजित मन्जिल बसुमतारी, एभारग्रीन चेरिटेबल ट्रास्टनि मासिगिरि राजिब नार्जारी आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय सोद्रोमाफोरखौ बे हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोनदों। दिनैनि बे दंफां गायनाय हाबाफारि जोंनि क'क्राझार जिल्लानि नैबे जोंहा सिखोना जोहोलाव नेशनेल पार्कनि सिङाव थानाय नैबे साम'खा दैसा सेराव जा जोंनि मानगोनां एभारग्रीन चेरिटेबल ट्रास्ट NGO बिथांमोननि दैदेननायाव आरो बेजों लोगोसे जोंनि बिटिसिनि फरेस्ट डिपार्टमेन्ट आरो जोंहा दिनै जोंनि 135 इक' टास्क फर्स आरो बेयावहाय जोंना WTI बिथांमोननि जि कलाबरेसन खालामनायाव दिनैनि बे दंफां गायनाय हाबाफारिया मोजाङैनो मोजां जाफुंसारबाय आरो बेसिकेलि बेयाव फैनानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों दे जोंहा दिनै बे एरियानि नेटिभ बिफांफोर जाय बे ओनसोलावनो मोनो आरो जाय बिफांफोरखौ गायनानै दिनै बे लकेलनिनो जिब जुनार बिथांमोना बेनि फिथाइखौ जानानै थांनानै थायो आरो बेराफारसे बे बिफांखौ गायनाय लोगो लोगो जोंहा दिनै बेनि आबहावाया मोजां मोनसे थासारियाव फैनायनि मोनसे परिबेस फैयो आरो बेजों लोगोसे जोंहा नैबे ओनसोलावहाय जि थांनाय समावहाय जिहेतु बिफां लाइफां दानफायनायनि गेजेरजों जे जोंहा माखासे अखा हानाय बेफोरबो माने प्रब्लेम जानानै फैदोंमोन खम अखा हानाय आरो बेजों लोगोसे जोंनि बेनि जे माने टेम्पारेचार्स बेबो दिनै राइज जादोंमोन गरम बारा जादोंमोन आरो बेजों लोगोसे जोंहा नैबे दैनि वाटार जि लेयार्स बेबो दिनै गाहायसिनाव थांबायमोन दा जोंहा दिनै जोंनि एभारग्रीन चेरिटेबल ट्रास्ट बिथांमोननि जि प्रेक्टिकेलि नुबोनायाव दे जोंहा दिनै बे साम'खा दैया बै समाव रानबायमोन दा बिफां लाइफांखौ दिनै बांसिन केयार खालामनायाव बिफां लाइफां बांसिन गायनायावहाय दिनै बे दैया फ्रन्टआव फैफिनबाय आरो जायनि गेजेरजों बे बिभिन्न बिफांनि रुदु बे दैया बोहैबोनायावहाय बे दैयाव दुगैयोब्ला जोंनि माखासे स्किन डिजिसफ्राबो दिनै खारो बे मोजां मोनसे जोंनि माने अर्गानिक माने मोनसे माबा बियो जोंनि जायगायाव प्रफिट बियो आरो बेजों लोगोसे जोंहा दिनै दंफां गायनायजों लोगोसे गोबां जिब जुनाराबो थांनानै थायो आरो बेजों लोगोसे जोंहा जिहेथु नेशनेल पार्क डिक्लेयार खालामबाय हिसाबै दा गोबां टुरिस्टफ्रा दिनै जिब जुनार दंफां लाइफां दिनै मोजां थासारियाव थायोब्लासो फैयो नायनो आरो जेब्ला जोंहा मोजां मोनसे आबहावानि गेजेरजों बांसिन टुरिस्टफ्रा फैयोब्ला जोंनि नैबे ओनसोलनिनो थागिबि सुबुंफ्रा गोबां माने एमप्लयड जायो सोरबाबा दिनै हटेल सोरबाबा गारि सालायनानै साहा दखान होनानै गोबां माने बिजनेस सेक्टरावबो जोंहा आपलिफ्ट जायो जौगानाय मोनसे परिबेस फैयो आरो बेजों लोगोसे जोंनि लकेल इउथ्सफ्रा दिनै एमप्लयड जायो बे गिदिर मोनसे थासारि आरो जाय जोङो दिनै नुनो मोन्दों काजिरङा नेशनेल पार्क बादियाव इयारलि दिनै 5,000निबो बारा 1 लाख दिनै माने टुरिजम माने मानसिफ्रा बाहेरानिफ्राय फैयो आरो बे ओनसोलनि मानसिफ्रा दिनै गोबाङानो दिनै थांनानै दङ दा जोंहा नैबे हिमालयानि फुटहिल जि जोंनि रायमना नेशनेल पार्क मानास नेशनेल पार्क आरो सिखना जोहोलाव नेशनेल पार्कआ बेयो जोंनि मोनसे बिराद नेचारेल जि जिब जुनारफोरनि थाखाय मोनसे सोरगोबादे थांनानै थानायनि एबा माने गेलेनायनि मोनसे एरिया जेरावहाय गोबां बिफां लाइफां दं आरो जि जायगायावहाय जोंहा दैनि अभाब गैया आरो जि जायगायावहाय
ब्रिटिशनि आगोलनि समावनो बे ओनसोलावहाय गोबां जिब जुनार दंमोन माखासे रेकर्डस माबाफ्राव जों नुनो मोन्दों इभेन दिनै गान्दाया बे ओरै टटेल डुवार्स एरियायाव दंजोबोमोन नाथाय माखासे समनि गेजेराव जोङो दिनै कनसियास नङैयाव जोंनो फोजोबस्रांनानै लानांदों दा जोंहा दिनै बे ओनसोलखौ जों प्रटेक्सन होनो हायोब्ला आरो बै जिब जुनारखौ जोङो लाबोफिननानै रिभाइभ खालामनो हायोब्ला बे जोंनि बिटिसि बड'लेण्ड ओनसोला बे नेशनेल लेभेलाव बिराद रिकगनाइज जागोन आरो इन्टारनेशनेल लेभेलाव बेयो मोनसे टुरिस्ट हाब जानानै फैगोन आरो बेजों लोगोसे आसामाबो दिनै मोनसे मोजां नाम मोनगोन आरो जोंनि ओनसोलाबो जोंनि थागिबिफ्रा माने थांनानै थानायजों लोगोसे बिभिन्न माने एंगेलाव जौगालांगोन रेसपन्सिबिलिटि कमन पाब्लिकफोरनि बे मोनसे दायथ' रेसपन्सिबिलिटि आरो बेखौ जोंनि ससियेल अर्गानाइजेसन्सफ्राल' दायथ' लानांगौ बे नङा जोंनि मानसिफ्रा दिनै कनसियास जानांगोन सांग्रां जानांगोन जाय जोंनिया दिनै अखा हायोब्लाबो नैबे ओनसोला दसे समल' दै लोमो बाद बाखि थाङो गाहायाव गुबुनफोर बादे काजिरङा बादे 6 मास गाहाम अखा बोथोराव दै लोमनानै थाया जेराव जिब जुनारफ्रा गोजावलायनाय जाया दा ओंखायनो जोंनि बे मोनसे मोजां जि माने एरिया बेखौ जोङो फोथांनानै लाखिनो हायोब्ला जोंनि थाखायनो बिराद गिदिर मोनसे फिउचार जेनेरेशन्सनि थाखाय थांनानै थानायजों लोगोसे जोंनि आबहावा एनभाइरनमेन्टआ गोग्गोम मोनसे माने मोजां थासारियाव फैनायजों लोगोसे जोंबो मोजां आबहावा जों मोननो हागोन दिनैहाय जोंनि नैबे साम'खा दै जिङावहाय जोङो मोनसे मोजां गावनि बिमानि फांसे बिफां गायनाय बे थांखिखौ लानानै जोंनि एभारग्रिन चेरिटेबल ट्रास्ट इक'टा स्पर्ट्स आरो लोगोसे गौरां रेन्ज आरो झारबारि रेन्ज आरो WTI WWF आरो जोंनि माखासे लकेल इन्टेलेक्सुवेल जों ज' जानानै दिनैहाय वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डेआ जिहेतु 5 तारिखआव दा जोंनि बिटिसिआव मोनसे सेन्ट्रेलि प्रग्रामखौ जोङो चिराङाव लानायखाय 5 तारिखआव चिराङाव जोङो गिदिर मोनसे बिफां गायनायनि हाबाफारिखौ लानायखाय जों एडभान्स नैबे हल्टुगाव डिभिजनावहाय जों दिनैनो जयैनो मोनसे मोजां बिफां गायनायनि हाबाफारिखौ लादिनि होनानै जों दिनै लानाय जादों दा बेयावहाय नैबे मोनसे हिस्टरिकेल प्लेस बेयो जाबाय साम'खा दै बे साम'खा दैयाबो मोनसे जोंनि बर' माहारिफोरनि थाखाय मोनसे मोजां गोसोखांजाथाव मोनसे दै दा बेनिखायनो बे दैनि रुगुङावनो जोङो जिहेतु जोंहा गल्डेन लिंगुर दं आरो रिखाक मोख्रा गोजा दा बे जिब जुनारफ्रा माखासे बिफां लाइफांनि गेजेरजों थांनानै थायो दा फिथाइ थायग्रा बिफांफोरखौ जोङो दिनै बे जायगायावहाय गायदों दा जोङो खावलायनो गोसो जादों जोंनि बिटिसिनि जेसेबां फरेस्ट बिभाग बा स्किल इन्सटिटिउसन दं बेबादिनो बयबो बिफां गायनानै बेबादि मोनसे जोंनि आबहावानि थाखाय मोजां मोनसे आबहावा लाबोनो थाखाय आङो बयखौबो खावलायदों दिनैनि दिननि गेजेरजों दा दिनैहाय जायफ्रा जोंनि नैबे बिफां गायनायाव बाहागो लाबाय बिथांमोन साफ्रोमखौबो आङो गोजोननाय जासिदों आरो बिसेस जोंनि हल्टुगाव डिभिजननि डिभिजनेल फरेस्ट अफिसार DAF बिथाङाबो जोंजों लोगोसे लोगो लाफानानै बिफां गायनाय हाबाफारियाव जोंजों लोगोसे थाफानायखाय बिथांखौबो आङो रोजा रोजा हामबाय होनदों दा जोङो बेबादिनो जोंनि NGO आरो इक'लजिकेल टास्क फर्स आरो फरेस्ट जोङो जयेन्टलि बेबायदि मोजां मोनसे हाबाफारिखौ लाबाय थानायनि गेजेरजों नैबे सिखना जोहोलाव नेशनेल पार्क बे हायुङारि हाग्रामाखौ जोङो माब्रैबा जोङो सोमखोर समायना खालामनो बे थांखिखौ लानानै जों मावलांबाय थागोन आरो बिफां गायनायनि समा जेसेसिम दङ बे समसिम जोङो बिफां गायनायखौ जोङो हाबाफारिखौ लाबाय थागोन होननानै जोङो थांखि लानाय जादों दिनैहाय जोङो 4000सो बिफां जोङो बेयाव गायगोन खावसेखौ जों गायखाबाय आरो खावसेखौ जोङो बेलासिसिम जों गायगोन दा बेयावहाय जोङो समायना बे मोनसे बिफां बियो बुकुल होननानै बुङो ओमफ्राय बिनिफ्राय जोङो आवजार आरो सिदा आरो लोगोसे जोंहा मा होनो आमलाइ आरो बेबादिनो थाइस्रि ओमफ्राय माखासे जिया बमा बेबादि बिफांखौ गायनानै जों बे जायगायावहाय माखासे बिफांनि फिथाइ थायग्राखौ जों गायनाय जादों जिहेतु जोंहा गल्डेन लिंगुरा नैबे खाथियावनो बे दैनि खाथियावनो गल्डेन लिंगुरा थायो दा बिथांमोननि जानायनि आदारनि थाखाय सहाय मोनगोन होननानै जों बिफांखौ गायनाय जादों दा बे बेलायावहाय जोङो मोनसे डिसिसन लादों दिनैनिफ्रायनो जोंनि NGOनि जिहेतु एभारग्रिन चेरिटेबल ट्रास्टनि अफिसा खाथि जानायखाय जों जेसेबां हायो दिनैनिफ्रायनो जोङो बे बिफांखौ नेनायनि बेब'स्थाखौ जों लागोन आरो साननै सानथामनि उनावनो जोङो बेखौ फेन्सिं होनानै जोङो बे बिफांखौ फोथांनायनि हाबाफारिखौबो जोङो लाखादों दा बेनिखायनो जोंनो दिनै गायगोन आरो गाबोन समफोरनि गेजेरावनो जोङो बेहाय मोनसे बेरा होनायनि बेब'स्थाखौ जों लानो नागिरदों